Hello लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाबाय खाथि खलानि जगार पार्टी गथायनो थाइगिर लायनो थांनो नागिरदो मोनबाय थाइगिरखौ दंफांखौ थाइगिर दं गोजौआव गाखोनो नागिरदो नै लान्दा खालायथ'नो नोंसोरलाय हानबाय मा बुस्थु मोस्रोम हायालै दान्दा लायनो होनदों गाखोनो नागिरदों बुंनो खिथागोन माने मा खामानि मावै मावै गोलोमजोब्बाय साजायनाया जाबायलै आं खाथिखौ माबाखौ दायो होदों नागिरलाय फटक लाग्रा सुर हरु जा जों लाब्रा gua madi pola kepada लगायनायखौ देखाय लगायनायखौ गोजाननिफ्राय लाबोदों ओइ aku masih moja shot lah ha गोसो मथे लगायदो गोसो सिङावसो बिनांगौरा टारगेट खोना लाबोनो दा लाइट लाबोनब्रा बरिया नुयोमोन लगायनायखौ दसेखौनो ना जारो बेफोरखौ देखायनांगौब्रा ससियेल मिडिया हे लोगोफोर नै जोंनि गामियावहा बाथिखौ नै बिदि साजायदो लोगोफोर मादि नांदो जोंनि दिनैनि बे काति खलानि काति फोरबोनि नैबे साजायनायखौ स' नोंथांमोना नायबानो जाबाय नै लोगोफोर आरो लगायबावनोसै दिनैनि बे काति फोरबोनि काति खला लगायनायावनो बेयाव मन्दिरावहा सिजौआव होनो ना बारियाव गंसे नांगौमोन इमान गोबाव
दै न'राव बोरै गिथिया जोंहाबो हारसिं आं काहाबो लगायना हारसिं खोमसि लगायफायबाय थादों आंनो बहायबावनो आरो बहायसे बेखौ बहायबावनो ओइ देक्स' लाना फै आरो बेखौ लगायहोलांदो नोंसोरो लगायबाय थालायबा मोनो दिनना लगायनोसै न' गोबां बोसोरनि उनाव दिनैसो नै जोंनि गामियावहा हेलौ मा दं थावखौनो बे गेजेरजों माथो माने एसे थान्दै जोंना बे ग्रुपआवसो दोङो स' गाइस लगायहोलांबाय थानोसै आंबो लगायखांना देखायगोन थाथ' दसे नैबे हानि साखिखौ गामिनिनो प्रिया नामनि सासे सिख्लाया दान होदोनो साखिनो आलारि बाथि धर हानि बाथि आरो ना गासै खैथा 100 गासै 100ता दं 100 गोसोनि मा साननायफ्रा जाफुंनायनि दान होदों स' नै मानसिया गैया फैयासै दा उनाव फैबादे दिन्थिगासिनो सावनो नोंबो सावनो समा खावनो गासै 100ता नै मन्दिराव आलारि बाथि थाव लखबनाया लखबदो लगायनाया लगायदो दोननाया दोनदो मानसिया फैनानै मोनसे लगायनायबा मोजां जागोन आरो ना लगायबाय स' सर्टखौ देखायनो हायासै लेट जाबाय जों फैनाया एसे सोर इउटिउबार जाबाय सोर नायगोन सेबखांबाय आंखौ बिदिल' गैयालै टिक' बिदि लगायनो मोना माने आरो मोनसे होनांगौ होमबा बिदिल' ओइ आदामोन बिदिबा आरो सलायाव साखि जलायनो मोना ना माबा सलायनो मोना ना बाथियावहा मा गोगोम मोनसे जलायनो गोगोम मोनसे जलायलायो मोनसेल' संगोन जायगाफोराथ' साननायफोरा जाफुङाखैलै मोनसेल' जलायदों आं जोंखाबाथाय मिथिखाया आफाफोरा जाबाय होननानै जाबायलै जोंबाय जोंहाबा मा जागोन दा गंबाल' गाना मोनसे ए भगवान थाव दङ जोंबाय गैला दोंलै दङ गेटमान दङ गैलालै ओइलाय हानांगोनसो मन्दिरावहा माने दिनै बहुद गोबां बोसोरनि उनावहा नै दिनै आलारि बाथि लगायदो स' नै मन्दिरनि सेर मा दिनैनि भिडिअ'आ नै माने आलारि बाथिजों लगायदो जोंनि हिस्ट'रिनि माबाखौ लाखिदो ओमफ्राय दा मन्दिरनि भितरनि हानि आलारि बाथिखौ सासे सिख्लाया दान होदो सिख्लानि मुङानो जाबाय प्रिया मुसाहारि स' ओमफ्राय बियो जोंनि गामिनि जोंनि सेंग्राफोरनि माबानाय आरो ना डेक'रेसन खालामनाय नायनिफ्राय लाबो सिनायदों सिनायाखै गोबां मानसि दं इसोरखौ देखाय गोबां मानसि दं डेक'रेसनाव माबा थानाय हेफाजाब होनाय जोंबो दं हेफाजाब होनाय सेरबान लाइट नुयोब्रा मोजां नुनायनि थाखाय गोबां मानसिया फट' साफायदो हानि आलारि बाथिया मन्दिरा गोबां बिथिं नै लारि स' दान होनाया गासै 100ता आलारि बाथि दान होदो हानि स' नै बेनो आरो ना आलारि बाथि दान होदो प्रिया मुसाहारि बाथि दान होनायनि मुङा नायलांबाय थाबानो जाबाय गोबां मोजां नुदो दिनैनि नैबे आलारि बाथि काति फोरबोआवहा नैबे जोंनि मन्दिर डेक'रेसनखौ गोसोखौ सान्थि नांदो स' नायनानै
देखायना हो नै गासै जौसेता नै बिथिं गासै खैथा दङ सानाखै गासै बेसेबां दं सानाखै नायलांबा माइक थानांगौ जाबाय लाइट नांगोन दा इलाय डेकोरेशन पार्टी सेंग्रा पार्टी डेकोरेशन हर लाइटिं डेकोरेशन खालामग्राफोरा नै दे माबा लाखिदो फट' लाखिदो गामि गामि नै सामफ्रोमनिबो न'हा दिनैनि डेकोरेशननि मानसिफोरा नै बेखिनियानो आरोना जोबथा शट थांसै नै थांसै